गाइसमोन नै जोंहा बाहेरायाव ओंखाम संगासिनो, नै बिथाङा संगासिनो। गेस जोबजाबायनो बेस्राफोरा, ओमफ्राय बाहेरावसो उफाय गैयिनि बनजों होगासिनो। ओमफ्राय नै बिथिंजाय खाख्रे बुन्दुआ। आलु हादों, मानामुनि हादों। बुन्दुबो जायो, ओमफ्राय आब'बो जायो आरोना। ओमफ्राय नै मालाय जागोन जोंहा बेखौ। मा मैगं होनो नै लोगोफोर? लाफा। मानामुनि। फोथारनि। आयु, आथिङा लरग'दों। मानामुनि आलु। मोनबाय। ओंखामा मोनबाय नामा? मोनबाय। दोखिनि अबस्थाखौ नायदो, गाहायाव। खाबाय हा लिरलायदों, सावथालनि सोलोंदों। ओमफ्राय नै आंहाबो दै लांनो फैदों आरोना। ओमफ्राय नै ओंखाम संग्राया मबाइल नायै नायै संगासिनो। ओमफ्राय नै नायदो गोजौखा। भिडिअखौ नायलांफाबाय थादो लोगोफोर, जोंनि बाहेरायाव ओंखाम ओंख्रि संनायखौ। गेस जोबजानानै माबायदि संगासिनो जोङो, मा हालोदाव दङ। नै बेस्रा अन्थाव बाथावनो अर। हनै सासेना मबाइल ओंखाम थिनथ'ना ओंखाम। जि नायगोमा नायगोमा संगासिनो। संफेरामोन खोमा बेस्रा बनाव। बेस्रा रुम थानायाव संबाय। आरे, थाम्फैया थाम्फै अरदों। नै जोंना रुमा बेनो आरोना, ओइ नोरैजाय। बेफोरखौ बे हाग्राखौ मानो? गोलावनो। ओमफ्राय नै थिंजाय दङ। साफायदो आंखौ बैनिफ्राय मोनसे खावथब। दै दं आरोना इथिं, दै मथर। दैयाबा आइरन गोजाथार, ओंखायनो मानसिफ्रानो नै गोसोम जाजोब्बाय, फुनोबो रोङा। बखिनाखायो। ओमफ्राय नै बेदर भाजा एवनो लाबोगौ जोंना सारायखौ। हालदैयालाय, संख्रियालाय? ओंख्रियानो मोजां जानाय नंला बे, थुब सावनायखौ नुस'नासै गाख्रब जालायनाय। खुलुमनायसो जाबावाखै। जानायनि। ए इसर, गाफ्लांबाय थुब। होनलाय। देहाय, हिस्रिबो गैया नामा? हिस्रिबो गैया ओंखाम खांनोबो। अरानो गोमोरजोब्बायहाय नै। बे अरजों बेलावजों। अरजों बेलावजों। दा बायदियाव बेलाव लेवार ओंखाराहाय, गोजाङाव थनथ्र'जोबो गोजांनाय बोथोराव। गोजांदों दा। गरम बोथोरावसो ओरै गोलाव गोलाव ओंखार। आयदै, थाम्फैबो दंलायलाङो। मोनाबायना, इथिं लाबोबाय। सारायखौ हेलमेट हमगोन आङो। नोंखौ मोनाबोला। देलाय आब', खनसे लाबावलाय देब्रा। थाम्फै अरजोबथारबाय। आंखौनो लोंना थैगोन। माबालाय, माबा सावबालाय माबाया माथो। संख्रि जानानै आं उदै दुगोन। बिबौखौ बस'ना ला, संख्रि जाना बिबौखौ बस'ना ला। ओमफ्राय गुजुबाय नालाय गुजुनाय। थाव गुबैखौ लोंनानै गारमाया स्लिप स्लिप जागोन। ओमफ्राय? हालदै जानानै आं गारमा। गोमो जागोन, गोमो जागोन दा रोंथारा। खोस्लिखौ लाना थां थांखि थां बुलाबायगोन नै बाराबा आंजों मारगोनहां। आंखौ जाय जाय गोसोथोआ इखौ बुगोन। नै सोरनो नांगौ बेखौ कमेन्ट बक्सआव खोन्थाहर दे। बेदरजों मानामुनि, बेदरजों मानामुनि नै संनो नागिरदों नै। सेरेम सेरेम मोनलायथारबाय। लोगोफोर नै। नुदों, सेरेम सेरेम मोनलायथारबाय। हाया सारायानो एखे खामबाथाय अरजोंबाथाय गोथाव जायानो, बेदरा गोसोम जायो। नै सारायाव थेबाबा। दाबो ओरैया गैबावासो, बाथारबायसो आङो। नै मोनबावसिगोनसो, मोनबावसिगोनसो नै। जाजोबनानै दोनोहाय। संग्राफोराबो दाबो सफैया, बहा थांखो? गैया, रावबो गैया, गैया। नै उखुन्दैफोरासो दिस्टार्ब, उखुन्दैखौ सयज' हायाबाबो बिखुनजो रायबाथाय गाबसो गारोनो। जायखिजाया गान दामबा गाबनो ओंखारोहाय, दामथ' नांला, गाबसिगोनसो आं बारा। दा बक्सालाय माला सफैगोन? मोसानो हांखुर जाबायमोन पार्टि जानायाव। जानाय लोंनायफ्रासो रेडि जाजोब्बाय, बक्सआनो दाबो सफैया। डिजे बक्स एसे मोनदेरनाय मोनबा मोजां जागौमोन। जाबाय आब' नोंनि सिरिनि होननाया आयदै। जाबाय। नै जोंना ओंख्रिया बेदर दाबो सफैया। मोनसिगोन आरोना। जों ओरैनोसो होनफ्लादों आरोना, ओरैनो जकिं होनफ्लादों आरो बेदर होननानै। बेदर नङा आरोना, मानामुनिजों आलुजों। बिराद। होनफ्लायदै लोगोफोर बियो। लायाखैहाय लायनो थांदोंमोन लायग्रायानो मा जाखोथाय अबाव गोदोनो थाखो दाबो सफैया। र' लोगोफोर। मुनियासो मोनलाय लांसिगोन बेदर बैसागु पार्टि जानाय भिडिअ लाबोगासिनो, नेनानै था नायनो थाखाय। थिग थियारि जानानै था। जों बिराद मोसानानै देखायखागोन नै। ओरैबायदि बेबो ओरैबायदि अस्थासो मोसागोन। मोसानायाव। ओरैबायदि दा बुंथार, ओरैबायदि ओरैबायदि। ओमफ्राय नै बेबो मोसागोन, ओमफ्राय बेबो मोसागोन। लाजिदों नै बियो। ओमफ्राय नैबे मोसागोन। आंसो ओरैबायदि सिमब्रे सिमब्रा मोसागोन। ओमफ्राय दा। नैबेबो मोसागोन, नैबेयो बेबो मोसागोन लोगोफोर। ओरैबायदि सिमब्रे सिमब्रा मोसागोन ओरैबायदि, नोंसोरखौ रावबो नायसनखाला दा। जोंखौ नङाब्ला नुखाथारा। आंनि आलुआ खामसिगोन दे रायजोफोर। र' फैगासिनो आङो, आलुजों माना मुनि एवदों आङो, बेदरखौ नेदोंमोन, बेदरानो सफैयाखै। लायनो ओमफ्राय थांग्रा दा फैया। लायनो थांग्रायानो दाबो फैया, मा जाखोथाय? फन हरबाबो रिसिभ बानाया, फन हरबाबो रायलायहरा, मा जाखो मा माखो मा गावहासो जानानै उरायहोजोबखो ना माखो ना। ओंखायनो माना मुनिजों आलुजोंनो एवग्रोथारबाय आङो। नेनो हायिनि। नेनो हाथारला, ओंखायनो बेखौनो जानोसै। उफाय गैया। उफाय गैया। थाम्फै दाउदै हरजोब्बाय। लायनो सानदोंमोन, दाउदै दखानाबो बन्द'नो। बन्द'। दिनै मा जादों मिन्थिया, बुंनो हाया दे। र' दसे दिनैनि दिनावसो इबो आरो बेबो बेबो खाथियाव जोबना होबावबाय। खाथियाव पार्टि जादोंमोन, सेंग्राफोरबो रावबो गैया, मा नै जाखो दाबो दिनैनि सफैया। दिनावसो बेदर एवनायगोन होननायावसो, ओमफ्राय गेसाबो गैया। जोबना होबाय आरोना। आरो बक्स लायनो थांबाय, बक्स लायग्रायाबो गैया, गोदोनासो थाबाय। आरो नै ओरैखौ लायदोंमोन, इबो गैया, सफैयाखै, मा जाबावनो? आंथ' एरग्रोन दे, र' थाथ'। जागोन, थांसै। नै थांसै लोगोफोर, जाजोब्बाय। जाजोब्बाय, थ' थांसै। दा थांनो ओंखारबाय जोङो, थांसै लासैनो। मा लासैनो, हाखु दाखुनो थांनांगौबो। औ, लासै ए, नङा। बोरैबा गोलैगोन। बिराद इमारजेन्सि नै, मोनाबायबो नालाय, लख्रा मोसाबो ओंखारो, गिनांगौ एसे। थ' थ' दैबो लाखाबाय आङो। बाय बाय, नै सफैबाय दा। र' थांगासिनो, र' र' थांसै दा। जोंना नै रुमा बिदिसो आरोना, लेथेर फेथेरसो जोंना रुमा, साफा नङा लोगोफोर, गादा गुदा। नै लोगोफोर, नोंसोर बेखौ जाफेरदोंना जाफेराखै? गोथां आरो गोथाङै बानायनानै बिदि जागोन। साटनि बानायनानै। साटनि बानायगोन, बिराद गोथाव जायो। नोंसोरबो खेबसे बानाय नायनानै जादो गासिबो, माबायदि मोनो कमेन्ट बक्सआव एसे खोन्थाहरदो। जोंनि बुद्धि होनायखौ। होमबालाय थाथ'दो। जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होदो। ओमफ्राय कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो माबायदि जाखो। ओमफ्राय मोनाबायबो आरोना लोगोफोर, ओमफ्राय दिनै भिडिअखौ बे ससेयावनो दोनथ'नोसै। आरो बाय जाय बाय। जाय गोदान फैदों बियो एसे साबस्क्राइब खालामदो, कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो माबायदि मोनदों, माबायदि नुदों, जादोंना जायाखै। दे लोगोफोर, bye bye, good bye. Night. Bye, good night. Good morning.